खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 9 जानुवारि मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं खिलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। मानिबा जाहोनाव मोनसे जायगायावनो जिरायथ'नो हायै जागोन, उसुखुथुयै साना बारलांगोन। वृष राशि, माबा मोनसे बिबान मोननो हागौ, साननाया जाफुंगोन, मोजां सान जागोन। मिथुन राशि, खैफोदाव गोग्लैनायनिफ्राय रैखा मोननो हागोन, मोजां सान जागोन। कर्कट राशि, गोबावनि थांखि लानाया फैमाल जानो हागौ, साना जेथोगोनां जानो हागौ। सिंह राशि, न'खरनि खामानियावनो नांथाबनो गोनां जानो हागौ, देहाखौ मेंखांनाय मोनगोन। कन्या राशि, माबा मोनसे खामानि मावनायाव बोलो मोनगोन, थुलुंगानाय मोनगोन, मोजां सान जागोन। तुला राशि, बिसि फिसायनि गेजेराव सन्देह खालामलायनाय जानो हागौ, न'खराव दावराव दावसि सोमजिनो हागौ। वृश्चिक राशि, गोबाव समनिफ्राय हास्थायनानै थानाय फिथाइखौ मोनफुंनो हागौ, मोजां सान जागोन। धनु राशि, गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, गुबुनजों निन्दा खालामजानो हागौ, गाज्रि सान जागोन। मकर राशि, न'खराव गोरोबनाय फैगोन, रंजा खुसियैनो समखौ हगार हरनो हागोन। कुम्भ राशि, गोजान लामा दावबायनो खाबु मोननो हागौ, गोजाम लोगोखौ लोगो मोननो हागौ, मोजां सान जागोन। मीन राशि, गुबुनजों थगाय जानांनो हागौ, सानै हयै खामानि मावनाया मोजां, गाज्रि सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फान्जामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथाइनि अनगायैबो य'गा classes, basic computer education, English speaking skill, maths and science projecting, highly experience faculty आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नाम्बार 6000853288, 6000489621, 9101008849 call खालामनानै सुलाद लानो हागोन।